ओरैबायसा माने दावराव आरो माने আপোনাৰ পৰা হে সয়েলটো আপোনাৰ পৰা উদ্ধাৰ কৰা হৈছে না हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' होना लाग्रा थाबाय आरो बुथेथे मरखा लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जोंनालाय सानफ्रामबो बेनोसै आरोना सोरबाफोर माने गोदानै चेनेलावहाय हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सहैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै माने फुङावनो जि जोम सुस्रा अमानि आदार रुनानै जोंनालाय बिमाफोरनि खामानिया बेनोसै आरोना दासान्दि माने फिसाफोरनि क्लास गैथ'यैखायसो नङाबाथ' फुंनिफ्रायनो ओरैबायसा खामानि मबाइलखौनो माने हमनोनो सोलाबा होननाय बायदि आरोना ओमफ्राय लोगोफोर थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट होलांनोसै बेनिफ्रायनो हालदैखौबो रुनो मोनाखै आरोना लोगोफोर मैयानो सोमना दोननाय हालदैमोन बियो बेनिफ्राय थाबनो रुवाबाथाय गाज्रि जागोन आरोना ओमफ्राय हायाबो जि साफा गखाबाय आरो नै लोगोफोर फाल्लानै बायना लाबोदोंमोनहाय लोगोफोर नै ओमफ्राय माने बाजारनिखौ बायना लाबबाथाय बबा नाङो बबा नाङा बबा बुगाव हालदैखौनो गोबां होबाबो नाङा आरोना अबेबा बायदियाव सोंखेखे जायो ओंखायनो माने आङो हालदै गथाखौनो बायनानै हुखावनो होननानै लाबोनो होबाय आरोना बोरायखौ ओमफ्राय फाल्लानै लाबोदोंमोन लोगोफोर ओमफ्राय माबानोसै आरोना रुनानै लाग्रोनोसै दायो सोंखेखे जाजोब्बाय दैयानो मोजाङै रुना लाखाबाय आं नै लोगोफोर इनिफ्राय सान्दुं गोसायावनो एसे माने होना लाग्रोनोसै दैखौ आङो नै इयाव सान्द्रियाव सर' होबाय आरोना सान्दांगाबो गैया लोगोफोर ओरैनो माने प्लास्टिकफोरावनो फोराननांसिगोन आरोना कुनु माने जगालानो गैया आंहा जेबो सान्दांगा टांगादानि ओमफ्राय इखौ माने आङो दांना बाबा दांना ओमफ्राय इखौ दै सर'नाय बायदि माने दसे दोनथ'बाय बस'नो हाय बाबा ओमफ्राय नै जेंगायावबो जेंगायसे ओमफ्राय रानबाथाय एसेल' जागोन ओमफ्राय सान्दुङाव फोरानहैनोसै दायो अमा आदाराबो मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ बोखांनानै अमा आदार रुनाय जायगायावनो मैद्रुखौ ग्लब रुना लानोसै र' लोगोफोर दिनै माने गेसाव सङो आङो मैद्रुखौ अर थाखानायावनो ओमफ्राय नैथ' जाखाबाय नालाय दांनाबा दांना जि बरिया टेस्टि रेसिपि जाबाय नै अमानियाबो अमानियाबो जि गोथाव जाखाबाय लोगोफोर सिदा सिदि ओमफ्राय नै बुथुम बुथाम खनथाम एकदम लाफा मैद्रु खोरोरो संना जालायनोसै आरोना ओमफ्राय बे लाफाया जाहैबाय नै मा होनो डाटाबो एसे लगायबाय ओमफ्राय लोगोसे लाफा मुथासे लाखिदोंमोन आरोना न' खाथियावनो ओमफ्राय बेजोंनो माने दिनैनि सानसेनि खिनिखौ थगायलायनोसै आरोना उदै थाइसेखौ माने थान्दा दासान्दिबोथ' आरो सान्दुंफोराबो गोसा जाहोलांबाय माजों खहाबगोन माजों खहाबा जासै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो लाफा मैद्रुखौनो स्राय संना जानोसै आरोना खान्थायाव खान्थासे थिब संखानोसै ओजोंहाय आरो फान्थाव आलु मटर लाब्रा संबाय आरोना लोगोफोर मिरामिस नालाय लाब्रायाथ' थाखागोन नङा होमबा ओमफ्राय नै जि बरिया संखाबाय मोदोमफ्रुनो दुन्दिया गोरलै होनानै जाबायबो आरोना लोगोफोरनो जि मोजां मोनखादो फान्थावा न'नि नालाय लकेल फान्थाव नालाय लोगोफोर दाबायदि समाव मानो बेफोरबायसा दावराव दावसि खोनायो आरोना सकन्द्रानि दायो फेसबुक बोलाबानो सकन्द्रानिल' दावराव आरोना सोरबा गथ' लांदोंनो सोरबा हिन्जाव मानसियानो माने गथ'खौ थगायनानै मनायाव सोलायनाय मानाय नंखायना नंगौ नंखांबायबाय आं लोगोफोर ओरैबायसा माने दावराव आरोना दासान्दि माने फेसबुकाव सकन्द्रानिनो ओमफ्राय बेबो माने बांसिनानो हिन्जाव मानसिखौसो खोनानो मोन्दों आरोना बांसिनानो नुनो मोन्दों गिखांलाय लांसै आंहाबो फिसा सानै दं नालाय लोगोफोर बहा थांदो बहा मादो सानखांलाय लाङो आरोना लोगोफोर दाथ' बांद्राय सेंग्राद्रायबो नङा बांद्राय उन्दैद्रायबो नङा जोंनाबो बेफोरबायसानो 13-14 बोसोरनि गथ' आरोना ओमफ्राय बिदिनो माने लांनाय खोनादो आरोना लोगोफोर लांनाय खोनादो ओमफ्राय जेनथेनोसो बासायबोनाय ओरैनो खोनालाय लांदो बेनिफ्राय आरो लोगोसे जोंनि फिसाफोराबोलाय बिदिनो बैसोनि नालाय एसे माने गिनायबो मोनखाङो आरोना
बहा थांदो बहा जादो क्लाब क्लाब मोनबाय बायसै आरोना न'निफ्राय ओंखारलांब्लानो ओमफ्राय आंहाथ' सानैजों नायख'नो हालायलाङा लोगोफोर मायोबा मोनसे हाबा मावना थागोन नोङो दसेनो बोजों थांगोन बोजों मागोन खुनु माने गेरेन्टि गैया आरोना गथ'फोरनि गेलेनायखौ दानो गिबियावनो गेलेगोन दानो ओइ बोजो मोनहैनो ओमफ्राय बिराद लैख' होनांगौ आरोना बिमाफोरनिया बिराद माने खोमाया मोननै मोनथाम जानांगोन आरोना लोगोफोर फारसेथिं खामानि फारसेथिं फिसानि बबेथिं गेलेदों बबेथिं गेलेयाखै बुहुत माने खोथा आरोना लोगोफोर ओमफ्राय माने सकन्द्रायाबो नंगौना नङा एकदम फेसबुक बोलाबानो माने सकन्द्रानिल' हाल्ला आरोना हमदोनो मादोनो गथ' सानै लांदोनो अबा सासे लांदोनो ओरैनोलायनाय आरोना नंगौना नङा नंगौआनो जानांगौ दाबायदि समाव माने बेफोरबायसा टाइमाव बेफोरबायसा थिं सान्दुं फागुन मासनि समाव आलाय सिलाय रिन्दाव रिन्सि दाउ गाबनाय समाव बिराद माने सकन्द्रानि हाल्ला खोनायो लोगोफोर नंगौना नङा मिथिया आरोना नंगौबो जानो हागौ खिन्थु जोंनि बे गामि ओनसोलफोराव गामि दफाफोराव माने फैस'नो हायाबो जानो हागौ ओरैनो साइड एरिया टाउन एरिया बरपेटा बायदिसिना इफोराव खोनानो मोनदों आरोना लोगोफोर ইয়াত কেলে আহিছিলে বাইদেউ আপুনি ইয়াত কেলে আহিছিলে আপুনি ইয়াত কেলে আহিছিলে বঙাইগাঁৱৰ পৰা ইয়াত কেলে আহিছে আপুনি বঙাইগাঁৱৰ পৰা ইয়াত কেলে আহিছে ভাইক ল'ব আহিছে এইটো আপোনাৰ ভাইক হয় এইটো আপোনাৰ ভাইক হয় আপোনাৰ ইয়াৰ আগত যে আপোনাৰ ভিডিঅ' এটা ভাইৰেল হৈছিলে আপুনি যে এটা ছোৱালী লৈছিলে বোলে সেইটো কি হ'ল দি দিছিলে সেইটো কেলে লৈছিলে কোনে বিয়া পাতি লৈছিলে ছোৱালীটো কোনে লৈছিলে ৰাশিদে লৈছিলে ৰাশিদে লৈছিলে আপুনি আপোনাৰ পৰা উদ্ধাৰ কৰা হৈছে সেইটো মানে আপোনাৰ পৰা সেই ছোৱালীটো আপোনাৰ পৰা উদ্ধাৰ কৰা হৈছে না কোনে লৈছিলে নহ'লে আপুনি লৈছিলে কেলে লৈছিলে সেই ছোৱালীটো কেলে লৈছিলে কি কৰিবৰ কাৰণে লৈছিলে কি কাৰণে লৈছিলে কি কৰিবৰ কাৰণে লৈছিলে আপুনি শিক্ষা দিবৰ কাৰণে লৈছিলে আপোনাৰ শিক্ষা আছে আপুনি কিমানলৈকে পঢ়িছে